मा बे नावकाटायाव जादों सुख्लाय सेरफांनि सिङाव बेथ' मोनसे जाबाय थाग्रा बोसोरफ्रोमबो जायो आरो आं मिजिंथिदों जे बे जथुम्मायाव गोबां जोंनि समाजारि बाथ्राफोरखौ थुनलाइजों लोगोसे बायदिसिना सोलोंथाइ माने बिथिंफ्राव जेफोर माखासे मावनो गोनां हाबाफोर दं बेफोरखौ निश्चय सावरायदों आरो बेखौ मावफुंलांनायनि बा माब्रैहाय जों बेफोरखौ फोसाबनानै लानो हायो बेफोरनि सायाव थारैनो माखासे थांखिफोर हयथ' नाजावदों आरो बेफोरखौ लानानै खामानि मावोबा आं सानो जे बर' थुनलाइ आफादा बर' माने हारिनि गेजेराव जोंनि माने राव थुनलाइ हारिमु बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइखौ जिहेतु थुनलाइ आफादा नायो बेफोर बिथिङावबो गोबां मोनसे मा होनो सोलायनाय लाबोनो हागोन आरो दावगानाय लाबोनो हागोन आरो बाथ्राया बेल' थुनलाइ आफादा सावरायब्लाल' जाया थांखि लाब्लाल' जाया गासै बर' रायजो राजाफ्रानो बर' थुनलाइ आफादनि थांखि लानायफोरखौ गनायनानै सोलिनांगौ आरो मावफुंनायाव मदद होनांगौ। सार नोंथांखौ जों नुनो मोनदों बर' बिजोंनि सायाव गोबां खामानि मावनाय नुनो मोनो बे बिथिङाव मा बुंनो सार? ना दाथ' गासिबो बाथ्राफ्रानो सोनारो जोंनि रायजो राजाफोरनि माने इनिसियेटिभआवबो बाथ्राया जाहैबाय अलरेडि बर' बिजोङा दिनै मा होनो 12 खलबसिम क्लास 12सिम दिनै जाबाय बेनि बादै साबजेक्ट हिसाबै जोंहा MA सिम दं आरो इउनिभार्सिटियाव दिनै PhD खालामनो हानायबो जाबाय माने बर' साबजेक्टआ आरोखि दा गासिबो दंखाजोबसै बेवहाय मा नांदेरगौ दा बर' PhD खालामनायाव जोंनो थोजासे आरोबाव माने माबाफ्रा नांबावगौ नामा माने थोजासे जानो जायाखै लिटारेचारनि बिथिङाव बेफोरखौ जोङो नायनांगोन आरो दिनै 12 खलबसिम फरायनायनि बेलायाव फरायसाफोरनि मोन्दांथिया मा बिसोरनो जों माबायदि आरो सापर्ट खालामनो हायो सहाय खालामनो हायो जे बर' बिजोंजों फरायनायनि गेजेरावनो बिसोर जाहाथे मेजर लानानै फरायहैनो हायो बायदिसिना साबजेक्टआव डिग्रियाव थ' बिसोरो फिन उसुबिदा जादों नामा उसुबिदाबा मा उसुबिदा आरो बे उसुबिदाखौ बोखारनांगौबा मा खालामनांगौ गतिके बेफोरखौ जोङो नायनानै मावलांनांगोन आरो बे बेलायाव बिमा बिफायाबो नोजोर होनांगोन गाव गावनि गथाया फरायदों जिहेतु बिसोरसो सानफ्रामबो मोनथिगोन आरो बिसोर जिहेतु बिगोमा गार्जियान बिसोर बर' थुनलाइ आफाद बा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरजों सोमोन्दो लाखिनानै बेफोर बाथ्राखौ बुङोब्ला आं सानो बेफोर जेंनाफोरखौबो लासै लासै गासैखौबो बोस्रांलांनो हागोन। सार दायो बर' बिजोंनि बेलायाव गोबां जेंना सोमजियो जेरैबायदि फरायसालिनि फोरोंगिरि थिसननाय बा बिजाब मोननाय बायदिसिना जेंना सोमजिनाय नुबाय थायो बे बिथिङाव सारा मा बुङो? आं बेखौनो होनदों बेफोर गासिबो बिफानारि खामानि बुंनो थाङोब्ला बेफोरथ' थानो नाङा नाथाय मानो थादों बेखौ जों बिबानाव दंजोबसै दा बड'लेण्डआव जोंहा सरकार दं सोलोंथाइ बिफान दं गतिके बड'लेण्डआव जोंनि गासैबो बर' हारिनि राव थुनलाइ आरो बिजोंखौ लानानै सानबोनाय मावबोनाय मानसिफ्रानो दंलायलायो जों एसे बबे जाहोननि थाखाय बेफोर जादों बेखौ नायोब्ला आं सानो बेखौ सरकारि भाबै गासैखौबो जेंनाखौ सुस्रांनो हायो गोबां बर' लेखा गोरों जोंहा सेंग्रा सिख्ला ओंखारजोब्बाय दा बिसोरबायदि क्वालिफाइड थासेयाव जोंनि बर' बिजोङाव फोरोंगिरिनि आंखाला मानो फैदों प्रब्लेमा बबाव ना फोरोंगिरि थिसननाया लेट जानायनि थाखाय ना जोंहा क्वालिफाइड दानि नर्मसजों माने मा होनो सेंग्रा सिख्ला गैयिनि थाखाय लेखा गोरों गैयिनि थाखाय ना मा जाहोना जों बेखौ नागिरोबा आं सानो बेखौ मावफुंनायनि गोहोआ जोंनि आखायावनो दं गासिबो।